ओंखाम दौबाय दं लोगोफोर नै ओजों बिमाया बिफानो बयलार आलु जाबाय दं बियावमोन दंफैयो खुसियाजों दालि ना बाथोन उनावहाय दौबाय दं हारसिं जानो हाया जोंना ओंखाम जाबाय लोगोफोर ओरैनो फिसा जाबाय जों बेटा बेटि माखायाव उन्दुना दं लोगोफोर माबाय दं लोगोफोर सैमायाबो न'आवसो थाफैदों सं आसोल माखाया आसोल दं जाथ्रा लोगोफोर गुड नाइट